चिरां जिल्लानि सिङाव थानाय सभाराम बरगयारि कलेज, रुनिकाटानि आगु मावग्राफोर आरो गभर्निं बडिफोरखौ लानानै माखासे गोदान गभर्निं बडि सायख'दों। बे सायख'नाय हाबाफारियावनो आफादगिरि महरै डक्टर सांग्राम ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै मिस्टार बिजित ब्रह्म आरो मिसेस क्लेसिना बरगयारिखौ लोगो आफादगिरि हिसाबै सायख'नाय जादों। डक्टर सांग्राम ब्रह्म बिथाङा बुंबावो दि गुन गोनां सोलोंथाइ होलांनो थाखाय जेब्लायबो नाजालांगोन आरो कलेजनि जौगाथाय खामानिखौ मावलांबाय थागोन। बे हाबाफारिनि गेजेरजों मिस्टार बिजित ब्रह्म बिथाङा बुङो दि डिजिटेल क्लासरुम, डिजिटेल आर्काइभ सिस्टेम बानायलांगोन होननानै आरो फरायसाफोरखौ आर्टिकेलफोरखौ लिरनोबो थुलुंगा होबाय थागोन होनना। जोंनि जेनाखि सभाराम बरगयारि कलेज, बे कलेजनि गोदानै जेनाखि जिबि गभर्निं बर्ड बेखौ दाफुंनायनि मोनसे मेलमोन आरो बियो जाफुंनानै थांबाय। सोरखौ आफादगिरि महरै दोनखो सार? दिनै जेनाखि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा आंखौनो जेनाखि आफादगिरिनि जेनाखि चेयारमेननि दायित्व बेखौ आंनि खर'आव जेनाखि खोख्लैनानै होदों। दिनैनिफ्राय जेनाखि सभाराम बरगयारि कलेज, बे कलेजनि जेनाखि जौगानायनि हाबा बेखौ जोङो जयैनो जेनाखि गभर्निं बडि आरो जोंनि प्रिन्सिपाल, गासैबो फोरोंगिरि आरो ओनसोलनि गासैबो मेलेमजिबिफोरखौ लानानै आरो सिगांनि बारग'नाय जेनाखि जोंनि जिबिनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, मेम्बार्स बिथांमोननिफ्राय साजेसन लानानै जों खामानिखौ मावलाङो। कलेज डेभेलपमेन्टनि खेथ्रआव आफादगिरि हिसाबै डेभेलपमेन्ट होननानै बुङोबाथ' मोनसे कलेजनि डेभेलपमेन्टआ इनफ्रास्ट्राक्चारल' नङा, जों एकाडेमिक डेभेलपमेन्टनि खोथा दं, बाय टिचार्स क्वालिटि इडुकेसननि खोथा दं, टिचार्स ट्रेनिंनि खोथा दं। जोङो गासैबो बिथिंखौ जोङो नायनांगोन आरो जेनाखि जिबि गभर्निं बर्ड बियो एकाडेमिक आरो क्वालिटि इडुकेसननि सायाव गोख्रों नोजोर होनाय जागोन। सोर टिचारा क्लास खालामदों खालामाखै, स्टुडेन्टफ्रा माबायदि एटेन्डेन्स जाबाय थादों, जोङो बेफोर बिथिंखौबो जेनाखि फिजिकेल डेभेलपमेन्ट बिनि अनगायैबो जेनाखि एकाडेमिक डेभेलपमेन्ट जों बेफोर बिथिंखौबो गोख्रोङै नोजोर होनाय जागोन। सोरखारि खालामनायनि राहाखौथ' बे जों स्पेसियेलि गभर्निं बर्डआ लानो हायो बे नङा। दा जोंहा बिटिआर एकर्ड मथे नोङो 6.3 क्लजनि जेनाखि मोनसे आसा हप, बिनि हपनि सायाव जोङो मोनसे जोंनि जेनाखि बरगयारि कलेज, सभाराम बरगयारि कलेज, बेबो मोनसे मिजिं थिनानै दङ कि बे क्लजनि गेजेरजोंनो जोंनि कलेजाबो खुब सम्भब गभर्नमेन्ट जागोन बा प्रभिन्सियेलाइजेसन जागोन। जोंनि बे सभाराम बरगयारि कलेजनि जिबिनि प्रेसिडेन्ट हिसाबै जों मोनफुंनो हाबाय। आं बिनि थाखायनो गोबां गोजोननाय मोन्दों आरो बिथांनिफ्रायनो जों आसा खालामदों बिथाङा जोंनि बे ओनसोलनि थाखाय मोजाङैनो मोजां आरो बे जोंनि कलेजनि थाखाय मोजाङै मावलांगोन। आरो इयुनाव आं बेखौनो नैबे इलेक्ट्रनिक मिडियाजों खावलायनो सानदों जे जोंनि बे कलेजाव गोबां जोंहा बिदिनो स्मार्ट क्लास बेफोरबायदि फेसिलिटिसखौ होबोगासिनो दङ आरो जोङो लाइब्रेरिखौ आपग्रेडेसन खालामनो नागिरदों जाहाथे बयबो जोंनि बे कलेजनि स्टुडेन्टल' नङा, नाथाय जोंनि बे ओनसोलनि बेसेबांनाखि जायफोर आर्टिकेल लिरनो गोसो जानाय, मेगाजिन लिरनो गोसो जानाय, रिसार्चआव इन्टारेस्ट थानाय बिथांमोननि थाखायबो जोङो फेसिलिटि होनो सानदों। जोङो डिजिटेलनि माखासे आर्काइभ्सनि फेसिलिटिस आरो माखासे डिजिटेलाइज बे बुक्स लाइब्रेरिखौ मारै डिजिटेलाइज खालामनो हागोन, दा जोङो बिनि थाखायनो जोङो माखासे आपग्रेडेसन खालामगासिनो दङ आरो इयुननि समाव जोङो मोजाङैनो स्टुडेन्टनि जे मोजां फेसिलिटिस होनो हायो जों बिनि थाखाय मावलांगासिनो दङ। आरो आं नैबे गोदान एडमिसननि थाखायबो बुंनो सानदों जाहाथे जायफ्रा बावैसो समाव हायार सेकेन्डारि पास जाबाय बिथांमोना जाहाथे जोंनि बे कलेजाव एडमिसन लाफैयो। आं बिथांमोननिसिम बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे जों हागौमानि जोंनिफ्राय मदद होनो नाजागोन आरो बिथांमोनखौ जोङो गावनि केरियार दानायाव जों हेफाजाब होगोन। जोंहा मोजां स्टाफबो दङ आरो जोङो स्टुडेन्टनि इन्टारेस्टआव लानानै दिनैसिम बे ससियेल सार्भिसखौ होबोगासिनो दङ आरो इयुनावबो जों बेखौनो होलांबाय थागोन। এতিয়া আমি আশা কৰিছোঁ ভৱিষ্যতে ভাল হ'ব বুলি, কাৰণ আমি 2010 চনতে সভাৰাম বৰগয়াৰী কলেজ গঠন কৰিলোঁ ইয়াতে। এইটো আছিলে আমাৰ এই চিৰাং দুৱাৰত। বহুত আগৰ পৰা এটা সপোন আছিল যে উচ্চ শিক্ষা নাই, সেইটোৰ কাৰণে আমি চলাই লৈ আহিছোঁ। এতিয়া নতুন কাৰ্যকৰী কমিটি গঠন কৰা হ'ল জিবি হিচাপে। গতিকে আমি আশা ৰাখিছোঁ এই নতুন কমিটিয়ে ভালকৈ সকলোৰে ইয়াতে সহায় সহযোগ লৈ পেলাই এই অনুষ্ঠানটি আগুৱাই লৈ যাব।
गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्ला थिनालि लावरिपारायाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि थिनालि फरायसालियाव 2021 आरो 2022 मायथाइनि गोदानै ओइचएस गिबि बोसोर आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारि सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबु दं। फरायनायजों लोगोसे फरायसालियाव गेलेनाय आरो हारिमु फोरोंनाय जायो। मुं थिसननाय प्रस्पेक्टास बिलाइखौ होगासिनो। जायखिजाया सोंलुनि थाखाय नैबे जानबुं नम्बराव फन खालाम 9101488399 आरोबाव 9101488399 बड'लेण्ड एकाडेमि थिनालि क'क्राझार।